गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानदों दि जे दिनै सिबिआइ केसनि मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दङमोन। जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन। नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखैसै। बिनि जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 थारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय-सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोनदों। थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 थारिख नभेम्बराव जइन जानायनि उनावनो 16 थारिख नभेम्बर खालि गासै नियम नितिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखैसै होननानै जों मोनथिनो मोनदों। बेयो खालि एनडिएफबिनि थाखायल' सोलायनाय जायाखै, गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों, जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों। दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै, बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन, स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय, आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन। आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन। आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माब्रै जाखो मा माखो होननानै। दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बेयाव जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना। आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बिनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा, जागोन बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कनस्पिरेसिबो गैया। बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय। बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इनटेक्ट थागोन होननानै, आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। आरो जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रन्जन दैमारि सारजों बेसेबांनाखि सिबिआइ केसआव गोग्लैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो। बेनिखायनो खावलायदों गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनाय मालायनाय बेफोरखौ जेन दोनथ'लायो, गुबुन आदारवाइज जेबो साननांगौ गैया, गासैबो थिगानो दङ आरो बे जोंनि सावरायनाया थिगानो जाबाय थागोन आरो जों थाबैनो लोगो मोनलायगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो। लिरनाय दंमोन जि बुस्थुआव जों एग्रिमेन्ट खालामबोदोंमोन बेवहायथ' नंगौ 1500 crore जोंनि माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय बेखौहाय एग्रिमेन्टआव लिरनानै दोननाय जादोंमोन। नाथाय जों बेफोरखौ जेबो उदिसान लायाखै, मानो होनोबा जोंनि खामानिया इउनाइटेड फराम हिसाबै गुबुन गुबुन गोबांथार जोंनिनो जेंना थानाय हिसाबै बेफोर 1500 कौटियानो जा 800 कौटियानो जा बेसेबांनाखि मा फैदों बेफोरखौ जों उदिसान लायाखै। मानो होनबा जोंहा केसनि सायाव जोङो नांथाबनानै थाबाय, लोगोसे साख्रि बाख्रिनि सायाव जों नांथाबनानै थाबाय, रिहेबिलिटेसननि सायाव जोंहा नांथाबनानै थाबाय, एक्स ग्रेसियानि सायाव, आरो बिदिनो सिबिआइजों लोगोसे NIA, बेनि अनगायैबो स्टेटआवनो थानाय केसफोर दङ आरो बिनि अनगायैबो आदार स्टेटआव थानाय केसफोर दङ। बेफोरखौ रायलायैनो सावरायलायैनो फ्राय जोङो माने बे मा फैदों मा फैयाखै बेनि सायाव जों जेबोबो मिन्थिया। जों खालि बेखौल' बुंनो लुबैदों जुदि गमामायैनो जुदि हरमारदोंब्ला बबेयाव मा बाहायजादों बाहायजायाखै बेफोरखौहाय जुदि बुंथिनानै होयोब्ला फोरमायनानै होयोब्ला निसय रायजो राजाफ्रा मिन्थिगोन आरो जोंनि मानसिफ्राबो मिन्थिगोन। मोन्थिनायाथ' जोंबो मिन्थिनांगौ एज ए स्टेक हल्डार हिसाबै, जेरावहाय जोंबो बे एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन। नाथाय जों बेखौल' लुबैदोंमोन जुदि फैदोंब्ला जोंनि जि
एकर्डआव दङ जे जोंनि मार्टियास्टम खालामनाय बा सिमेट्रि खालामनाय बेफोरखौ मावफुंजानो जों लुबैदोंमोन फ्राय बोसोरबायानो जानोसै दिनैसिम बे बुस्थुखौ जों मावनाय नुवाखै दिनै जोङो एकर्ड जाखांनायनि उनावबो गोबांबार जोङो मार्टियास डे खुंबोबाय नाथाय बबावबा थांनानै जोङो माब्लाबा सोरनिबा जायगाफ्राव थांनानै बबेबा फिल्डफ्राव थांनानै हाखु दाखु मोनसे दंफांजों बानायनानै बा नोङो जिजों बानायनानैसो जोङो दिनै मार्टियास्टम खालामब्रबनानै खुंनो गोनां जायो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथावबो जेराव जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दंखायो आरो बे गभर्नमेन्टखौ दिनै गासैबो सिगनेटरिफ्रानो सालायनाय बा एग्रिमेन्ट खालामग्राफ्रानो सालायनाय बेनिखायनो दिनैबो जों बुंगोन जुदि फैदोंब्ला आरो हायोब्ला जेन नोंथांमोना जोंनो बेफोर खामानिफोरखौ मावनानै होयो जों बेखौसो दिनै खावलायगोन बाखि मा खालामदों खालामाखै आरो बेखौ जों उदिस लाबायबो थानाय नङा आरो दिनैनि दिनाव मानो होनबा जोंनि खामानि मावनांगौआ गोबां दं गुबुन